your life. Hello, good evening to everyone. होनो आरो बयनिसिमबो दिनैनि बे मोनाबिलिनि लाइभआव नोंथांमोनखौ फिन खनसे आंनि चेनेलाव बरायबाय। मानोना नोंथांमोनखौ दिनैनि बे दान्दिसे लाइभआव जइन जानो थाखाय पार्टिसिपेट खालामनो थाखाय बयनिसिमबो खावलायनाय थाबाय। मानोना दिनै नोंथांमोनजों गोबां बायदि बिथिङाव सावरायगोन, गोबां आयदानि सायाव सावरायगोन। मानोना बे सावरायनायाव नोंथांमोना आंखौ हेफाजाब खालामनांगोन। अब्ला दिनैनि लाइभआव फैनायनि जि हाबाफारि माखासे थांखिया जाफुंगोन होननानै आं मिजिंथिदों। लोगो नोंथांमोनाबो दिनैनि मोनाबिलि लाइभआव पार्टिसिपेट खालामदो। मानोना बैसागोआ खाथि सफैगासिनो दं। रंजालि बैसागोआ बारा दिन गैला। मार्च एप्रिलनि 14 आरो 15आवनो जासिगोन। बेनिखायनो गिबियावनो रंजालि बैसागो बोथोरनि बयनिसिमबो आंनि चेनेलखौ मोजां मोनग्रा, आंनि भिडिअ एबा कन्टेन्टखौ नायनानै मोजां मोनग्रा साबस्क्राइबार लोगो नोंथांमोननिसिम रंजालि बैसागो बोथोरनि गाहाम हामलायनायखौ गोसो गोरबोनिफ्राय जासिनाय थाबाय। गेदेरनिसिम खुलुमनाय आरो उन्दैनिसिम अननाय आरो बोर सारस्रिनायखौ जासिनाय थाबाय। लोगो नोंथांमोन, जाहाथे थांनाय बोसोरनि बायदि गाजा गोमजायै बैसागो बोथोरखौ रंजा बाजायै गथ' गथाय, बोराय बुरै, बोराय बेन्थ' रंजा बाजायै थांनाय बोसोरनि बायदि बारहोनो हायो। नङा होमबा लोगोफोर? आरो गिबियावनो नोंथांमोनखौ इनभाइट खालामबाय बैसागो बोथोराव फैदो। नैबे थुनलाइ ब्लग चेनेलखौ मोजां मोनग्रा साफ्रोमखौबो रंजालि बैसागो बोथोराव नोंथांमोनखौ बरायबाय, हांख्रायबाय। नङा होमबा? दे नोंथांमोना आङो जेबो एजेन्डाखौनो मोनासै, जेबो टपिकखौनो मोनासै। नोंथांमोना कमेन्टआव लिरनानै फोरमायहरदो मा आयदानि सायाव सावरायगोन। जास्ट एकदम सानै फैना दं जोंहा। सोर फैदों? आङो इउटुबाव बारा लाइभ फैयाखै। थ' बिनिखायनो बारा मोनथिया लाङा। कालारिंसो माथो स्क्रिन